खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एजि ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय। नै दिनै जोंहा गोरलै रां खामायनाय सर्ट मुभिनि नैथि दिन। मैया जोङो माखासे उसुबिदानि थाखाय जोङो लाजोबनो हानाय जायाखैमोन। दिनै जोंहा जोबगोन। दा आं अलरेडि ओंखारनानै दंखायो, नाथाय दिनैनि जा रल दं पुलिस बिथांमोना ओंखारगासिनो दं। नोंथांमोननो आङो जोंनि बे एजि ब्लगनि गेजेरजों दिनै मेकिं भिडिअ दिन्थिलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो। थौदो दानिया बिथाङा अलमस्ट ओंखारनानै नै दासो लामायाव ओंखारबोदों। बिथाङा SI जोंखौ हमगोन आरो बिथाङा। नोंथाङा माबा मोनसे बुंनो सानदों नामा बे केमेरायाव? आंथ' बुंनाया बिदिनो गरम बोथोर गाननांगौ जाबाय, उफाय गैया। आदसा गानफब जोमफब। आदसा नोंथांनि रलाथ' दिनै रलाथ' आंना हेभियानो जागोन एसे। नोंथांनि कनस्टेबोल माखायालाय? कनस्टेबोला ओरै ड्रेस खालामगासिनो दं। ड्रेस खालामगासिनो दं। अब्ला जों मेकिंखौबो दायो एसे देखायगोन, नायलांबाय थादो। बेवहाय ओंखारगासिनो दं। मा नोंथाङा मा इखो मा अरिजिनेल ना मा इयो? अरिजिनेल ना? पुलिसा हमबालाय? पुलिसा हमनाया लाइसेन्स दंखायो। लाइसेन्स दंखायो? दे बिथांमोना ओंखारगासिनो दङ बैहाय। आंनाथ' दहायनो जाखादों। ओमफ्राय दा बिथांमोननि सोर बोरै ओंखारखो देखायलांसै आङो। ड्रेसफोर दङ नैहाय, सोरबा गानाखै, सोरबा गानदों। नै अरिजिनेल नङा दे जोबोर माबा बियो मा होनो डुप्लिकेटसो। माबायानो गैया नै, बोग्रायानो गैया। नोंथाङा मा ब्र'आ गैया नामा दिनै? हा नंगौ? नोंना मैया जोबना थांदों खोमा संना? दा फिसा देखायनो हागोन। दा देखायगोन दे। ओमफ्राय दा अबेयाव लागोन लकेसना अबेयाव लागोन लकेसना? बरबाजाराव चेकिं जासिनो आरोना, चेकिं। आदसा ओमफ्राय चेकिंआव जेनेबा नों सानैयावनो जासिगोन, नोंबो ओमफ्राय बै जतिस। जोंना हिनजाव मानसि पुलिसबो दंलायो नै, अलरेडि ओंखारनानै रेडि जाखाबाय। लायनोसै जोङो। हिनजाव मानसि पुलिसबो दं जोंना। ओरै केमेरा रेडि खालामगासिनो दङ। मा नोंथां दिनै जोबगोन ना जोबा बायदि? हेलौ, जोबगोन ना? आदसा ओइ नोंथां माबा मोनसे बुंहरलाय गोजौनिफ्रायनो। दाय बुंगोन ना? आदसा दे जोंना कनस्टेबोल सासे ओंखारनानै दङ। नोंथांनि मुंखौ बुंनानै होदो। औ, बसुमतारी। बिथाङा कनस्टेबोल जादों। ओइ दाख्लैनि भिडिअआव हाबखांबाय बिथाङा। नोंथाङा गान लादो, पिस्तल लादो नै। आदसा बरिया। नै जोंना रेडि जानानै ओंखारलांबाय, माने शुटिंआव थांसै जोङो। बरबाजार सकआव लागोन। आरो जोंना असिया माबाया SI सारा बै नै नेगासिनो दं जोंखौ। ब्र' साथामन' बरिया हिट जाना दं नै, ग्रिन जाजोबना दं जोमैया। मजा हिट जाना दं। गासैबो फैजोब्बाय। ओइ सार SI फैदो थ'। जों दा बरबाजारसिम मोनफैबाय। ओमफ्राय दा मानेखि नै बाबु बेफुला ड्रेस गानबाय दं पुलिसनि, मानेखि कनस्टेबोल आरोना। दा जों सुटखौ इयावनो लानो सानदों, मानेखि हमजानाय आरोना। दा नोंथांमोना जाबाय ओरै गाननायसो मानेखि सुट, ओरै IPS नुनाय आरो। दा मोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि बेलायाव। नै जोंना बेयाव दंजोबो जोंना असि बिथांमोनाबो नै। हायबल' मैया नुजागोन होननायानो दिनै ना रला मोनफैमारबाय। गोबां गिलिमालो पेक्स होयो लोगोफोर, गिना आरोना पेक्स होयो ओरैनो। ओमफ्राय नै ब्र' बोरै मोनदों? आसाम पुलिसनि ड्रेस गाननानै मोजां नांदोंना? रिलावबो बिदिनो लाथारनांगौ आरोना, नोंथांमोना नाजाबानो मोनगोन। ओमफ्राय नै जोंना दा इयाव लानोसै दसे थानानै। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय, जों ओरैनो ससे देखायलांसै। गाइस जों नै दा मानेखि सुटखौ लासिनो आरोना। नै जोंहा लोखि मन्दिर नायबा, लोखि मन्दिर बुहुत हिटखा लोखि मन्दिर, जोंनिनो आरोना बरबाजारनि लोखि मन्दिर। ओमफ्राय इयाव मोनसे दं शिब मन्दिर आरोना बागिदिरनाया। ओइ नै खोनाय, नै बाबु नाय। बरिया एक्सएम रियेल प्लेस। हाय केमेरामेन लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बे सुटखौ। जोंना सुटखौ इयावनो लानोसै आरोना, एसे वेट खालामनाय। मा साथामलाबायनो थादोंलै जाम्बा जाम्बा। हाया बिदि आं थानो
नालाय ओइ दासो फैदों ओइ स्क्रिप्टखौनो बावदोंमोन आङो दासो लानो नागिरदों नै दा जों बाहायनो लानोसै आरोना लल जांलाय अजुरा So guys, जों दा माने केसखौ लाबाय दं आरोना नै जों दा नोंथांमोन नायनांगोन जाबाय स' जोंना सुदा माने केस दं लाबाय दं माने सुटखौ ओरैजा नोंथांमोन नायनो जाबाय नै लादों आरो एक्सन जाथ'लायबाय दा नै फिसा एबार साइकेल लायनोसै नै जोंना आरो जा लालायसिगोन लोंनायनि लोंनाय माने लोंनानै ओरै पुलिसजों हमजानाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों जि देखायनांसिगोन पुलिसफोरा इयाव दं आइदि गामसा सामथायाबो गामसा Nice. Dewan. Action deh. Ready action deh. Gerindra lap lawan tak? Ya, matu. Papu di sudong. Tahu ini. Ini apa? Thang. Dah selesai. Ini sudah. Buat hijau boria ke. Ready action deh. बायदायाव आफुनि किन्तु बहुत धुनिया दे धुनिया थायो आरो ओरैनो ओरजानो एसे ओरजाब्रा जायाखै रलखौनो रोंबाय थिगैनो हायाखै बारा जायाखिसै नायहाब माने दे बारा एसे दिनले मबाइल मालाय सासमाखर बोखायलेबा जायो बायदायाव होननानै माबादे ओरै गिदिंना असार एसेबां हाथुर नङा लासै ulang dulu ayah नै जोंना पुलिसफोरा इखिनियानो दे बुजिखाबायबा जोबसिगोन आरोना सुदा र' हिनजाव मानसि पुलिसा नै गाना अरजिन लाब्रा दुब्लिकेट सोनाय दंफां दुब्लिकेट गोजासो Kok sana जोंना सुदा जोब्बाय दा जों न' थांसै आरोना जों दा न' थांसै जोंना सुदा जोब्बाय ओरैजा सुदा जोब्बाय दा जों दा न' थांसिगोन नै असिमोनाबो बिथांमोना दिनैनि भिडिअ मारै मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदान साबसक्राइब खालाम ओमफ्राय दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय